बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सा सानजा रायजो मणिपुराव फिन हिंसायारि जाथाय। हिंसायारि जाथायनि उनाव मणिपुराव आर्मिनि फ्लेग मार्च। जाथाया गिथावना महर लानायजों मणिपुरनि मोन8 जिल्लाफोराव कापुरिअ आरो इन्टारनेट बन्द। शेड्युल ट्राइबनि मान मर्यादानि सायाव कर्टआ बिथोन होनायखौ लानानै मणिपुराव हिंसायारि थासारिया नुजाथिदों। सुलुंनि बायदिब्ला मणिपुरनि हिंसायारि जाथायनि गोहोमा इम्फल, चुराचन्द्रपुर आरो माखासे जायगायाव जादों, जायनि थाखाय मणिपुर सरकारा सानबानि थाखाय मबाइल इन्टारनेटखौ बन्द खालामदों। बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मावख'आव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै माहारि आफादफोरखौ लानानै गामि सोसननाय, मोनफ्रोमबो गामिखौ मोजां नोजोर होनाय, BKWSनि सिमा आरो बियाफ दाफुंनाय, बर' बिजोंनि सोलोंथाइ जेंना बायदि बायदि जेंनानि सायाव खुंथायनि सरकार आरो जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरजों सावरायदों। बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि बियाफनि ड्राफ्टखौ डिपार्टमेन्ट अफ ट्राइबेल एफेयार्सआ 4 मेआव फोसावनाय गामि सोसननाय, दानख'नाय आरो बियाफ दाफामफिन्नायनि सायाव OSD सुक्रेश्वर गयारीनि मासि सामलायनायाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरजों गुवारै सावरायदों। सावरायमेलाव खुंथायनि गाहाय खुंगिरि मिहिनेश्वर बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, बिटिआरनि बायजोनि बारग' VLT अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिस्तिराम नार्जारी, धेमाजि जिल्ला एबसु, UBPO, ABF, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' VLT अनसाय आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। बे खेबाव इनकाम टेक्स बिफाननि गोख्रों सिग्रोमनाया सोराङाव फैदों। सनितपुर जिल्लानि धेकियाजुलिनि जाफुंसार फालांगिरि बलराम बर्मानि न'आव इनकाम टेक्स बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा गोख्रों सिग्रोमदों। गुवाहाटीनिफ्राय फैनाय इनकाम टेक्स बिफाननि बिबानगिरिफोरा बलरामनि न'आव गोख्रों सिग्रोमनाया सोलिगासिनो दङ। NLFBआ गावस्रानायनि लामायाव NLFB आफादनि लेङाइ आफादगिरि बिबक'खौ आफादनिफ्राय एरख'नायनि उनावनो NLFBआ खावनै बाहागोआव गावस्रानायनि थासारि सोमजिदों। मख'नो गोनांदि आफादनि बादगा हाबा मावनायनि दायाव लेङाइ आफादगिरि बिबक'खौ एरख'नायनि उनाव बिबक'आ मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गावखौ आफादनिफ्राय एरख'नायनि बागै फोरमायथिदों। बे खौरांगिरि मेलाव बक'जों लोगोसे NLFBनि माखासे सोद्रोमाफोराबो बाहागो लादों आरो बक'खौ मदद खालामदों। देग्लाय सोरां मन्जु थियेटारआ 50 बोसोराव आगान होनायजों सनाथि फोरबो फालिनो साखाफारा जादों। फैगौ 14, 15 आरो 16 फेब्रुवारि 2024 इं खालार मायथाइयाव सोरां मन्जु थियेटारआ सनाथि फोरबो फालिनायजों लोगोसे गांसे बिसम्बि सेबखांनो आखायाव लादों। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ बायदि रोखोमनि सल'बाथा, खन्थाइ, थुनफावथिना, जिउ जारिमिन, लिरबिदांखौ फैगौ 10 जानुवारि 2024 इं खालारनि आवगायनो दैथायहरनो थाखाय लिरगिरि बिथांमोननिसिम खावलायहरदों। गोबां मोनथिनो थाखाय नोंथांमोना स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमायाव थोंजोङै रायलायहरनो हागोन। BPFआ 20,000 हेक्टरनिबो बारा हायाव साहा बागान, राबार बागान खालामदों। बोसोराव 85 मिलियन केजिनिबो बारा साहा मोनोब्लाबो रायजो राजाफोरनो 5 फैसाबो होआ। बे बाथ्राखौ बुंदों EM रन्जित बसुमतारीया। थारैनो बिटिआर सरकारनि नाजानायाव दिनैसिम गोबां रायजो राजाफोरा आयेन बादियै हानि फोरमानलाइ, हा पाट्टा आरो हानि नामजारि मोनगासिनो दङ। नाथाय थांनाय 17 बोसोराव BPF सरकारा रायजो राजाफोरनो हा होनो हायैखौ बिटिआर सरकारा 3 बोसोरावनो गोबां रायजो राजाफोरनो हा राननानै दिन्थिगासिनो दङ।